फरायसुला फरायसुलिफोर जि थाखो बिगियानफरा बिजाबनि नैबे खोन्दोसे रासायनारि फिनजाथाइ आरो समानथाइ बेनि लास्ट पिरियडआव अर्थात पिरियड नम्बर 2 आव आं नोंसोरनो रासायनारि समानथाइ माबोरैहाय सोमजियो बेखौ माबोरैहाय फिनजाथाइ बेखौ माबोरैहाय जोङो समानसु खालामनांगो बेनि बागै सावरायबायमोन स' दिनै आङो नोंसोरनो फिनजाथाइनि रासायनारि फिनजाथाइनि एबा रासायनारि समानथाइनि गुबुन गुबुन रोखोमफोरखौ एसे सावरायनो नागिरदों स' नोंसोरो मोनदों जे रासायनारि फिनजाथाइनि जिथु आगसिथिं जे थानाय बेखिनिखौ जों फिनजाग्रा मुवाफोर होननानै बुंदोंमोन ओमफ्राय आगदाथिं थानायखिनिखौ अर्थात बे गुदि मुवाफोरा एबा खौसे मुवाफोरा अरजाबलायनानै जा मुवा सोमजिगोन बेखौ जोङो फिनजाथा मुवाफोर होननानै बुंनाय जादोंमोन दा खोथाया जाहैबाय मा फिनजाग्रा मुवाफोराव जिखिनि जोङो गुदि मुवा एबा खौसे मुवा लागोन बे गुदि मुवा एबा खौसे मुवाफोरा फिनजाथा मुवा सोमजिनायाव बे मुवाफोरा जेबो सोलाय सोल' जाया बिखेखকৈ गोमालाङा बिखेखকৈ गोमालाङा नाथाय बियो अरजाबनानै गुबुनजों अरजाबनानै गुबुन मोनसे खौसे मुवा सोमजिहैयो स' बेफोरबादि खौसे मुवा सोमजिनो मा रोखोमै सोमजिहैनो हागौ बिनि बागै सावरायगोन जोङो ओरैनो जोङो बिजाबाव मोननाय लेखायै फिनजाथाइनि माखासे रोखोमफोर दङ बे रोखोमफोरखौ नायनायजों मा मोन्दोंमोन जोङो स' बेयाव नैबे रासायनारि समानथाइनि रोखोम बे समानथाइनि रोखोमाव जोङो मा मोनबाय जे अरजाबनाय फिनजाथाइ बेनिफ्राय बायस्रानाय फिनजाथाइ जायखारनाय फिनजाथाइ नैफाल जायखारनाय फिनजाथाइ आरो अक्सिगार फिनजाथाइ स' बेहाय नोंसोरनि फरा बिजाबाव नैबे रोखोमनि मोनबा रोखोमनि रासायनारि फिनजाथाइखौ होदों बा मोनबा रोखोमनि जिथु समानथाइ बेनि रोखोमफोरखौ होदों स' मोनफ्रोमबो रोखोमखौ जोङो फारि फारियै नायलांनोसै स' मोनफ्रोमबो रोखोमनि बिदिन्थिजों लोगोसे क्लियारलि बे बाथ्राखौ जोङो सावरायलांगोन अके मोनफा मोनफायै लांनायथिं जोङो स' गिबियावनो अरजाबनाय फिनजाथाइ बे अरजाबनाय फिनजाथाइ माने मा जे मोननै एबा बिनिख्रुइ बांसिन जि फिनजाथा मुवाफोर बे फिनजाग्रा मुवाफोर बे फिनजाग्रा मुवाफोरनिफ्राय मोनसेल' फिनजाथा मुवा सोमजिनाय मोननै एबा मोनथामबो जानो हागौ बे मोनथामबो एबा मोननैबो ज' जानानै मोनसे फिनजाथा मुवा सोमजिगोन अके स' नैबेयाव बिदिन्थि ला केलसियाम अक्साइड बे जाबाय गथा ओंखायनो बेखौ एस लिरखानाय जादों गोसोआव लाखि बे गोरान सुनै केलसियाम अक्साइड माने गोरान सुनै बेजों जों जुदि दै गलायनानै होयोब्ला दैया लिकुइड स' एल लिरदों स' बे दैखौ गलायनानै होयोब्ला बिसोर मोननैजों गलायनानै फिनजाथाइ जानानै मोनसे मा सोमजिगोन केलसियाम हाइड्रक्साइड अर्थात गोथै सुनै सोमजिगोन जों इन्जुराव फोननाय जिथु सुनै इन्जुराव जोङो सुनैखौ दै गलायनानै फोनना होयोब्ला दसे समनि उनाव बेयो मा जायो राननानै गथा जाना इन्जुरखौ मोजां खालामनो हायो गोजों खालामो नङा होमबा स' बे जाबाय गोथै सुनै जों गोथै सुनैया बेयाव दै नांदेरनानै थायो ओंखायनो बेखौ जोङो एकेव लिरदों दैयारि स' बेनिखायनो बे रोखोमनि जिथु गोथै सुनै बे गोथै सुनैया मानिफ्राय सोमजिबाय जे मोननै जिथु फिनजाथा मुवा फिनजाग्रा मोननै फिनजाग्रा मुवा CaO आरो H2O बे मोननैजों लोगो नांनानै मोनसे सोमजिहोदों केलसियाम हाइड्रक्साइड स' अब्ला नायदो बे मोननैजों मा जादों अरजाबनानै जादोंना ओंखायनो बे रोखोमनि फिनजाथाइखौ जोङो अरजाबनाय फिनजाथाइ होननानै बुंनाय जागोन स' बेफोरबादिनो जोङो गुबुन गुबुन अरजाबनाय फिनजाथाइ बिदिन्थि लाबावनो हागौ जेरैहाय हमना ला खैला बे खैलाखौ मिथिदों नोंसोरो खैला गोसोम जिथु गथा मुवा बे खैलाखौ जेब्ला सावनाय जागोन कार्बन डाइ अक्साइड सावब्ला मा जागोन अक्सिजेनजों फिनजाथाइ जानानै बियो कार्बन डाइ अक्साइड सोमजिगोन CO2 सावनाय लोगो लोगो बियो अक्सिजेनजों फिनजाथाइ जानानै कार्बन डाइ अक्साइड गेस सोमजिहैगोन अब्ला नायदो बेयावबो कार्बन आरो अक्सिजेन लोगो नांनानै मा सोमजिहैदों कार्बन डाइ अक्साइड अर्थात मोननैजों अरजाबनानै ज' मोनसे फिनजाथा मुवा सोमजिदों फिनजाग्रानिफ्राय फिनजाथा स' बिदिनो आरो बिदिन्थि लाबावनो हागौ जोङो H2 हाइड्रजेन प्लास अक्सिजेन ओरै लोगो नांनानै मा सोमजियो H2O बेहाय 2 होब्ला बेलेन्स जाहैगोन समानसु जाहैगोन स' बे मोननै गुन्द्रामाजों लोगो नांनानै हाइड्रजेन आरो अक्सिजेन बे मोननै गुन्द्रामाजों लोगो नांनानै खौसे मोनसे मुवा सोमजिदों बे जाबाय दै H2O
अब्ला नायदो बेखायनो बे मोननैजों लोगो नांनानै जिहेतु ज' जाहैदों ओंखायनो बेखौ अरजाबनाय फिनजाथाय होननानै बुंनाय जादों बुजिबाय स' अरजाबनाय फिनजाथाया बिदिनो मोननै एबा मोनथाम गुन्द्रामा लोगो नांनानै एबा गुदि मुवाफोर लोगो नांनानै जा जयै खौसे मुवा मोनसे सोमजिगोन एबा फिनजाथाम मुवा सोमजिगोन स' बे रोखोमनि फिनजाथायखौ जों मा होनना बुंगोन अरजाबनाय फिनजाथाय बे अरजाबनाय फिनजाथायाव जों खैथामान बाथ्राखौ आरोबाव गोसो होनो हासिगौ जों खायसे खायसे जिखिनि फिनजाथाय मोनगोन जेरैहाय नैबे गोरान सुनै बा दै बेजे फिनजाथाय जानायाव गोथै सुनै सोमजिदों बा कार्बन आरो अक्सिजेन बेजे फिनजाथाय जानायाव कार्बन डाइ अक्साइड गेस सोमजिदों थिग बेफोरबायदि सोमजिनायाव खायसे खायसे मा सोमजियो बिदुं सोमजिखाङो एसे बिदुं सोमजिखाङो नैबे खेत्रआवथ' जोबोद बिदुं सोमजिखाङो आरो बिदिनो बेवहायबो सोमजियो जों जे बे कार्बन आरो अक्सिजेन बेजों खामनायाव बिदुंथ' मोनखादों नङा होमबा स' बे रोखोमनि बिदुं सोमजियो आरो बे बिदुं सोमजिनाय बे रोखोमनि फिनजाथायफोरखौ जोङो दुंखांग्रा फिनजाथाय होननाबो बुंनो हागौ दुंखांग्रा फिनजाथाय माने बिदुं सोमजियो नालाय ओंखायनो बेबायदि दुंखांग्रा फिनजाथाय स' बेनि अनगायैबो जों आरोबाव बिदिन्थि लाबावनो हागौ जेरै दुंखांग्रा फिनजाथायनि जेरैहाय मिथेन आरो मिथेनखौ जुदि बाराव सावनाय जायो बेहायबो जोङो बिदुं मोनखांगोन बिदुं मोनखांगोन अर्थात बेहाय मा मा सोमजियो ओरैनो जाहाथे खौसे मुवा हिसाबै कार्बन डाइ अक्साइड आरो दै खफ' सोमजिखांगोन स' बेनि जाहोनाव गोबां बिदुं सोमजियो ओंखायनो बेबो मोनसे दुंखांग्रा फिनजाथायनि बिदिन्थि आरो बेबायदिनो जों जिथु हां लानाय फारिखान्थि जोङो मा खालामो हां लानायाव कार्बन डाइ अक्साइडखौ बोयो बोनानै बे जोंनि जिबख्रि सिङाव मा जायो जाथाया बे जिबख्रियाव थानाय जिथु ग्लुकस बे ग्लुकसखौ बायस्रा होनानै मा खालामो बायस्रा होनानै बे कार्बन डाइ अक्साइड आरो दै लोगोसे बे सक्ति सोमजिखाङो स' बेफोरबादि सोमजिनायाव बिदुं सोमजिखाङो नालाय ओंखायनो बेबो मोनसे दुंखांग्रा फिनजाथायनि बिदिन्थि बेनि उनाव जोङो गुबुन मोनसे रोखोमाव फैलायनोसै बेनि उननिया जाहैबाय बायस्रानाय फिनजाथाय स' जों दासो सावरायखांनाय जिथु अरजाबनाय फिनजाथाय बे अरजाबनाय फिनजाथायनिनो उल्था बियो जों अरजाबनाय फिनजाथायाव मा मोन्दोंमोन जे मोननै एबा मोनथाम जिखिनि गुदि मुवाफोर दङ बेयाव अरजाबनानै मोनसेल' गुदि मुवा जादोंमोन एबा खौसे मुवा सोमजिदों जायखौ जों फिनजाथाम मुवा होनना बुंदोंमोन स' मोननै मोनथामनिफ्राय मात्र मोनसेल' मुवा सोमजिदों बे अरजाबनायमोन खिन्थु दा बायस्रानाय फिनजाथाया जाबाय मोनसेनिफ्राय मोनसे फिनजाग्रा मुवानिफ्राय मोननै एबा मोनथाम ओरै फिनजाथाम मुवाफोर सोमजिनाय अर्थात बायस्रालांनानै सोमजिहैनाय स' बिदिन्थि हिसाबै जोङो नैबेखौ लानि स' बे जाबाय बायस्रानाय फिनजाथाय स' बायस्रानाय फिनजाथायनि बिदिन्थिफोरखौ जोङो मोन्दों नोंसोरनि फरा बिजाबावबो दंखायो फरा बिजाबनिफ्राय लादों आङो बे जाबाय FeSO4 पेरासालफेट स' पेरासालफेट बेखौ जों जेब्ला माबा होगोन फुदुंगोन पेरासालफेटखौ जेब्ला फुदुंगोन अर्थात बिदुं होगोन आं बिदुंनि नैबे सिनखौ होदो जेब्ला फुदुंगोन अब्ला बे मा सोमजियो फेरि अक्साइड आरो सालफार डाइ अक्साइड सालफार डाइ अक्साइड आरो सालफार ट्राइ अक्साइड बिसोर मोननाया गेस बे जाबाय गथा अब्ला नुबाय बेहाय नैबे मोनसे जिथु फिनजाग्रा मुवा बे फिनजाग्रा मुवाया मोनसेयानो मा जाहैबाय मोननै एबा मोनथामसिम सोमजिदों मोनसे मोननै मोनथाम खौसे मुवासिम सोमजिदों जों ओंखायनो फिसा मोनसेया जिहेतु गुबुन गुबुन बाहागो जाहैबाय ओंखायनो बेखौ जों बायस्रानाय फिनजाथाय होननानै बुंदों स' बेबायदिनो माखासे बायस्रानाय फिनजाथायनि बिदिन्थि नैबे केलसियाम कार्बनेट जायखौ सुनै अन्थाइ होनना बुंदों सुनै अन्थाइ बे सुनै अन्थाइयाव बायस्रानानै मा सोमजिदों केलसियाम अक्साइड आरो बे कार्बन डाइ अक्साइड बेयावबो बिदुं होब्ला बेफोरबायदि जाहैगोन स' बे केलसियाम अक्साइडआ जाबाय गोरान सुनै जों जायखौ दिनै बाहायदोंमोन अरजाबनाय फिनजाथायाव दैजों जेब्ला बेखौ गलायनाय जागोन अब्लानो बेयो केलसियाम हाइड्रक्साइडसिम सोलायो होनना मोन्दोंमोन ना स' बे गोरान सुनैया स' बेजों मा सोमजिहैदों कार्बन डाइ अक्साइडजों सोमजिदों स' ओंखायनो मोनसे फिनजाग्रायानो मोननै फिनजाथाम मुवासिम सोमजिहैबाय नेक्स्ट नैबे लेड नाइट्रेट PbNO3 बे लेड नाइट्रेट बेखौबो जों जेब्ला बिदुं होगोन अब्ला बे लेड नाइट्रेटआ मोनसेल' फिनजाग्रा मुवायो स' मोनसेल' फिनजाग्राया मा सोमजिदों होननाय लेड अक्साइड PbO बे लेड अक्साइडआ गथा मुवा बेनिफ्राय 4NO3 नाइट्रजेन डाइ अक्साइड ओमफ्राय अक्सिजेन बिसोर मोननाया गेस स' बेफोरबायदि गुबुन गुबुन खौसेसिम सोलायहैगोन ओंखायनो बे बायस्रानाय बेनिफ्राय नैबे AgCl सिलभार क्लराइड बेखौ जुदि साननि सोराङाव लाखिनाय जायो
साननि सोरां लाखिनाय जायो अब्ला बेयो बायस्रानानै सिलभार आरो क्लराइडसिम सोलायलांगोन स' बेफोरबायदि मोनसे फिनजाथग्रा मुवायानो गुबुन गुबुन फिनजाथाव मुवासिम सोमजिबाय नालाय ओंखायनो बे रोखोमनि फिनजाथायखौ जोङो बायस्रानाय फिनजाथाय होननानै बुंनाय जादों अके स' बे बायस्रानाय फिनजाथायाव जोङो नुदों मा जे बिदुं बाहायनाय जादों हा बिसोरखौ बायस्रा होनो थाखाय बिदुं बाहायनाय जादों स' बेफोरबायदि बिदुं बाहायनायनि जाहोनाव खायसे खायसे जितु फिनजाथाव मुवाफोर सोमजिबाय बे फिनजाथाव मुवाफोरा माने स्रांखौ मा खालामबाय एबा बिदुंखौ मा खालामबाय सोबनानै लाबाय बेनिखायनो बेवहाय मालाबा मालाबा बिदुङा बुरजा नङा खम बिदुं सोमजिनो अर्थात जिखिनि बिदुं बाहायदों बेनि बायस्रानायनि लोगो लोगो बेयो माने बिदुङा खमिलाङो अर्थात मा होनना बुङो जों बिदुंखौ सोबनानै लादों जों ओंखायनो बे रोखोमनि फिनजाथायखौ जोङो दुंसोबग्रा फिनजाथाय होननानै बुंनाय जायो जेरै जाय फिनजाथायाव बिदुङा सोबजायो बे फिनजाथायखौ दुंसोबग्रा फिनजाथाय होननानै बुंनाय जादों अके स' दानिया फैदो नैबे जायखारनाय फिनजाथाय बे जायखारनाय फिनजाथाय बिदिन्थि लाखानाय जादों मोनसे जिंक प्लास CuSO4 जिंक आरो कपार सालफेट बेजों लोगोआव नांनानै बेखिनिया जाबाय फिनजाग्रा मुवाफोर बे फिनजाग्रा मुवा मोननैया सोमजिना अरजाबलायनानै एबा फिनजाथाय जानानै मा जिंक सालफेट आरो कपार सोमजिहैदों बेहाय मा जाथाय जादों होनदो नैबे CuSO4 आव जोङो जुदि बाहागो खालामो मोननै मोनगोन कपार आरो सालफेट कपार आरो सालफेट बेनिफ्राय नैबेहायथ' जिंकआ हारसिं दंखायोना जिंकआ हारसिं दङ अब्ला नैबे जिंकआ मा खालामबाय बे सालफेटजों फिनजाथाय जादों ओरैहाय जिंकआ बे सालफेटजों फिनजाथाय जादों बे जिंकआ सालफेटजों फिनजाथाय जानानै जिंक सालफेट सोमजिहैदों जिंक प्लास सालफेट जिंक सालफेट बेनिफ्राय सालफेटजों थाफादेरनाय जितु कपारमोन बे कपारखौ मा खालामदों हारसिं खालामना दोनहैदों स' कपार सालफेटनिफ्राय कपारा हारसिं जाहैबाय स' बेनिखायनो बे रोखोमनि फिनजाथायखौ जायखारनाय फिनजाथाय होनना बुंदों अर्थात बे जिंकआ कपार सालफेटनिफ्राय कपारखौ जायखारदों दोनखारदों बाहेराव दोनहैदों बे स' बेनिखायनो बेयो जायखारनाय फिनजाथाय होनना बुंबाय बेखौ एबा जों दोनखार फिनजाथायबो होनना बुंदों बेखौ हारसिं खालामबायदों नालाय स' बेनि उनाव बे रोखोमनिनो जों माखासे बिदिन्थि मोनबावगोन नोंसोर टेक्स्ट बुकआवबो नायना लाबाव नेक्स्ट आं गुबुन मोनसे फिनजाथायाव फैनोसै नैफान जायखारनाय फिनजाथाय बे नैफान जायखारनाय फिनजाथायाव बिदिन्थि मोनसे लाखानाय बिजाबाव थाखानायखौ लादों आङो सडियाम सालफेट Na2SO4 प्लास BaCl2 बेरियाम क्लराइड नेक्स्ट बेयो फिनजाग्रा मुवाफोरा फिनजाथाव मुवासिम सोमजिहैबाय मा सोमजिदों सडियाम क्लराइड प्लास बेरियाम सालफेट बे बेरियाम सालफेटआ गलियै गथा थासारियाव अर्थात बेखौ जों जाय आइजेंआव गलायगोन बे आइजेंनि थालायाव बे गोदि जनानै थागोन गुफुर गाइखेर बादि बेरियाम सालफेट बेयो गोदि जनानै थागोन अब्ला मा जाथाय जादों बेहाय नैबे SO4 बे सडियाम सालफेटआव थानाय सडियाम सालफेट खौसेयाव थानाय जितु SO4 अर्थात सालफेट बे सालफेटआव जों आयन हिसाबै मोनो SO4 2 माइनास ओमफ्राय नैबे बेरियाम क्लराइडआव बेरियामखौ आयन हिसाबै मोनगोन जोङो Ba2 प्लास जोंहाय सडियामनि बाथ्राखौ नायोब्ला बेयाव मोनसे सडियामा मोनसेल' अरजाबदों नालाय ओंखायनो बेयाव मोनसेल' प्लास थागोन क्लरिनाबो मोनसेल' अरजाबदों नालाय मोनसेल' माइनास थायो स' बेहाय मा जालायलायो जाथायखौ नायगोन जोङो बे सडियाम सालफेटआव जितु SO4 दङ बेयो बेरियाम क्लराइडनि बेरियामजों ओरैहाय अरजाबलायगोन अर्थात बिनि माइनास बिनि प्लास बे खौसेनि माइनास बाहागोआ बे खौसेनि प्लास बाहागोजों अरजाबलायदों ओमफ्राय मा सोमजिदों बेरियाम सालफेट BaSO4 थिग बिदिनो बिनि प्लास बाहागोआ बिनि माइनास बाहागोजों ओरैहाय अरजाबलायगोन अर्थात बिनि प्लास बिनि माइनास अरजाबबाय सोलाय सोल' जाबायना स' बेनिफ्राय माइनासखौ सडियामा लागोन आरो बिनि प्लासखौ सालफेटआ लागोन अर्थात बे प्लासआ बे सालफेटखौ लाहैदों ओरै होनना बुंनो हागोन जोङो स' बेबायदिनो आयनफोरा सोलाय सोल' जालायदों प्लासआ बिनि प्लासआ इनि माइनासजों बिनि माइनासआ इनि प्लासजों ओरैहाय अरजाबहैदों आयननि सोलाय सोल' जालायलायदों स' बेफोरबायदि मोननैबो आयना सोलाय सोल' जादों नालाय बेखौ नैफान होननानै बुङो नैफान जायखारनाय बेबो बेनिखौ जायखारदों बेबो बिनिखौ जायखारदों बेखायनो बे रोखोमनि फिनजाथायखौ नैफान जायखारनाय फिनजाथाय होननानै बुंनाय जादों अके स' बेनि उनाव 5 नम्बराव जों मोनदोंमोन जे अक्सिजाब आरो अक्सिगार फिनजाथाय
बेखौ आं नेक्स्ट पिरियडआव होनाय जागोन अके